हेलो गाइस माने जोङो दा डिउटियाव थांनो थाखाय थियारि जाबाय लोगोफोर नै गानै जाबाय पुरा रेडि आरो डिउटियाव थांनो थाखाय ओमफ्राय नोरैहाय सासे थांगासिनो दं ओमफ्राय सिगाङाव सासे थांबाय ओमफ्राय दा आरो सानै साथाम माने लोगोफोर ओमफ्राय माने जोंखौ दा ससमा गाननानै जुथा लंपेन्ट सेन्देल गाननानै नुदों नङा होमबा लोगो मोजां नुदों जानोखौ एसे बुंदों लोगोफोर दे ओमफ्राय लोगोफोर माने गानै जोमै जोंखौ मोजांसो नुदों नङा होमबा दा थांनानै जोङो ओरैबायदि माने खस्थ' खामानि मावहैनांगोन लोगोफोर माने जोङो दा हटेलाव खामानि मावो नालाय नोरैहाय लोगोफोरा नै ओरैबायदि माने खस्थ' खामानि मावनांगोन माने नुनायाव जोंखौ एसे सहस बायदि नुयो लोगोफोर नाथाय बिराद खस्थ' जोंहा जिबनाव खालामनांगोन नङा होमबा लोगोफोर बेनि थाखाय माबायदि मावो जोङो देखायगोन ना मा बुङो लोगोफोर बिनि सिगाङाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालाम बे गोदानै आङो इउटुब चेनेल खुलिदों लोगोफोर एसे सापर्ट खालाम दे लोगोफोर दे बे जायगाया खारगुलि होननाय जायगा लोगोफोर जोङो सानफ्रोमबो हर सान खारगुलिनिफ्राय पानबाजारसिम आधा घन्टा लामायाव जोङो थाबायना थांनाय थाबायना फैनाय थांनायाव आधा घन्टा फैनायाव आधा घन्टा माने एकदम बिदिनो आरो ओमफ्राय बै सान्दुङाव जोङो आधा घन्टा थाबायनांगौ जायो लोगोफोर थाबायना माने गारियाव थांनो होनबाबो थांजायोमोन बा रिक्सायाव थांनो होनबाबो थांजायोमोन नाथाय जोंहा फैसा बारा गैया नालाय जों खामानिसो मावो साख्रिथ' मावाखै ना मा बुङो लोगोफोर बेनिखायनो जोङो थाबायना थांनांगौ आधा घन्टा बे सान्दुं अखा बारबाबो ना मा बुङो लोगोफोर बेनिखायनो एसे सापर्ट खालाम दै ओमफ्राय लोगोफोरनि खोनाखौ बुङो उजान बाजार बेनो जाबाय ओमफ्राय लोगोफोरनि बे जाबाय प्लेनेटरियाम हाथरखि देखायनाय दं बेयो जाबाय लोगोफोर गणेश मन्दिर गुवाहाटी हाइकर्ट ओमफ्राय लोगोफोर माने गोलाव फुख्रि आसामिसाव माने दिगोलि पुखुरि बै जायगायानो लोगोफोर बै जायगाया दासिमबो मोनाखै जोङो मथा मथि 20 मिनिट जोङो थाबायनांबाय लोगोफोर दासिमबो माने जोङो जायगाखौनो मोनाखै आरो मथा मथि 5 मिनिटसो जोङो थाबायनांगोन जिबनाव थांना थानो थाखाय ओरैबायदि माने खस्थ' खालामनांगौ ना मा बुङो लोगोफोर नै लोगोफोर जों खामानि मावनाय जायगाया बेनो आरो हरनि 11टासिम जोङो खामानि मावनांगोन लोगोफोर 12 घन्टा 13 घन्टा जायो खामानिया मालाबा जायो जोंहा 10 घन्टा फ्रायानो 10 घन्टा ओमफ्राय दिनैहाय जागोन जोंहा 12 घन्टा 13 घन्टा खामानि मावनांगोन लोगोफोर जायगाखौ माबायदि नों एसे कमेन्ट सेक्सनाव बुंहर दे आरो लोगोफोर जोङो दा किटचेनाव मोनफैबाय ओमफ्राय नोरै खामानि मावगासिनो ओरैबायदि फुंनिफ्राय सानजौफुनि आहारखौ जाबाय लोगोफोर ओमफ्राय बारा भिडिअ खालामनाय जायासै देवबारमोन नालाय बिराद कास्टमार जायोमोन बेनिखायनो बारा भिडिअ खालामनाय जायासै भिडिअ खालामनाय बावगारबाय लोगोफोर साबस्क्राइब दाबा साबस्क्राइब लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालाम